तो हेलो गाइस गुड मर्निंग एंड वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो बरनाय जाफिनलायबाय गुड मर्निंग मीन्स दा 11:10 जाबाय आरोना टाइम बर्थमान आं दा जोंनि सिमेन्ट सापरि स्टेशनाव दंफैयो आरोना मोनसे खामानि दोङो बेनि थाखाय फैदो खामानि नोंथांमोना नुलांगोन आरोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय मानो होनबाथाय आंनि सासे लोगो आरोना हारसा लोगो आरो बे सर्ट भिडिअ बानायदों आरो ओमफ्राय सर्ट भिडिअखौ दिनै रिल्स बानायगोन होनना बुंदों आरोना ओमफ्राय दिनै लिंनानै माने बेफोरबायदिनो फिसा फिनला पार्टि होगोन होनना बुंदों आरोना ओमफ्राय बेनिखायनो जोंखौ इनभाइटबो खालामदो ओमफ्राय बेनिखायनो फैदो आरोना बर्थमान रावबो फैयाखै मानो दे आंसो आलासि ओमफ्राय आंसो सिगां फैग्रोबाय आरोना ओमफ्राय जाय लिंहरदों जाय इनभाइट खालामदो बेसो फैबावाखै मानोना दा ओमफ्राय माल बुस्थु लायनो थांदों बिसोरो ओमफ्राय दा फैबाय थासिगोन बिसोरो नायनोसै दसे नेनोसै आं हारसिंनो बरिं मोनदों ओमफ्राय आरो गपिया बिथिं दुगैगासिनो दं गपियाबो फैगोन दा एकदमबार जानानै जाबोरफोरखौ लेथ्रा निदि गारनानै दोनजोबो आरोना खमसे खम जादो डास्टबिनफोर दोननानै अबावबाफोर सावनानै होजायो आरोना बेफोर बुस्थुखौ बेफोरबायदि गारनाया बिराद भुल आरोना जोंबो एकदमबारे नै लेथ्रा जाजोबनानै नायनै पुरा लेथ्रा जायगायानो आरो ओमफ्राय आरो माल गारिया बिराद गोबाव जाबाय आरोना दाबो इखौ लाङाखै खमसे खम 2-3 months बारबाय आरोना हाग्रा रजबजोबलांबाय एकदमबारे बिराद गोलाव आरोना बेनो जोंनि सिमेन्ट सापरि स्टेसना ओमफ्राय दा जों पार्टिखौ इथिं खालामगोन आरोना इथिं बैग्रि बागान मोनसे दोङो ओमफ्राय दा दैयाबो लेथ्रा आरोना माबोरै जागोन बेखौ मिथिला उनाव थांनानै नायबासो मिथिसिगोन थांनानै नायबासो जायगाफोरा माबोरै प्लेसफोरा माबोरै जोंनि सिमेन्ट सापरि बांसिन एलबाम मिउजिक भिडिअ बानायो होनबाथाय बांसिन बे साइडआवसो बानायखाजोबो आरोना बे साइडथिंसो बानायो दा खिन्थिगोन दा नैबे होथेदो नालाय माल गारिया ओमफ्राय नायदो उनाव नाबा मा खालामबाय दानो टाइम पास ओरैनो गथ' गोरलै बायदि गाखोनोसै दसे नायनो गाखोनानै माबोरै नोंथांमोना कनफिउज जादों खोमा बे मा लाङो होननानै बे आर्मि गारिफोरखौ लांनाय जायो आरोना आर्मि गारिफोरखौ बेजोंनो लाबो ओमफ्राय आरो गराय सरायबो लाबो आरोना बिराद गिदिर आर्मिफोरनि गरायाथ' बिराद गिदिर जायो नालाय बिदि लाबो आरोना बे नै बेथिं थांगोन जों दायो ओइ बैग्रि बागान नुदोंना इ साइडथिं थांगोन नै नैथिंनो सिकलि गिदिर नुदोंना नै बेफोरबायदि सिकलि गिदिर दोनो गारिखौ खाना लाबोनाय जायो आरोना दिनै आरो देवबारबो नालाय नै हाथायाव फैदोंमोन आं सेन्देल लांफैदोंमोन नै ब्लेक लाबाय आरोना सेन्देलखौ ब्लेक कालारनि 300 टाका लादों ओमफ्राय मुजा लाबाय मुजाया 70 टाका इमान दाम लादों हाब्रु जाजोबना दं आरोना हाथाया सेस पुरा फाइनाल लोगोफ्रा मोनफैजोब्बाय आरो नायथिं नै ओइनो आरो नै लावगाया इनिनो आरोना सेन्देल लाबो हेगारगोन गारि सारि लाना फैजोबदो बिसोरो स' दानाबा लोगोफोर आं बाइकखौ दोनना लाबाय बाइकजों थांला दानाबा कारजोंसो थांसै आरोना ओमफ्राय लकेसना चेन्ज जाबाय जि लकेसनाव फैदोंमोन बे लकेसनाव जानाय नंला आरोना गोगोम जाखाबाय ओमफ्राय थांसै थांनानै नोंथांमोननो खिन्थिलांसै आं दा पस्टारखौबो खिन्थिगोन भिडिअनि पस्टारखौबो ओमफ्राय माबोरै जायो नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय जोंनि बर' भिडिअ नङा आरोना जोंनि बर' सर्ट भिडिअ नङा हारसासो नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन आरोना नाय आरोना लोगोफोर पस्टारा बेनो हगारगासिनो गारिनि उनाव दोनबाय आरोना तुमि हबाने मुर पस्टारा सिगाङावसो गोलैबाय पस्टार गेलेबाय मा भालके मा नै नायबानो जाबाय आरोना तुमि हबाने मुर आसामिसनि आरोना नायबानो जाबाय नै उनाव खिन्थिगोन आं मोजांनो दानाबा नायबाय थादो गारियाव गाखोनोसै बल हाय गल बल Nice, Jack. Drop that shit. So फाइनाल लोगोफोर लकेसनाव मोनफैबाय आरोना बे लकेसनानो जाहैबाय दिमु होनना बुङो आरोना इखौ दिमु जायगायाथ' बिराद मोजां बे पार्टि सार्टि जानो बिराद मोजां जायो आरोना स्लिम ओमफ्राय बांसिनानो इथिं जायो बे साइडजों थांनानै जायो आरोना इथिं दैमा दोङो ओमफ्राय लोगोफोरा नै बिराद मानसिफोर खमसे खम 20 जन 25 जनसो जागोन आरोना गंनै लाबोदों ओमफ्राय बाइकफोरा आरो फैबावाखैनो फैनो गोनां दंबावो आरो बाइकफोर गारि गंनै ओमफ्राय बाइक गंनै लाना फैदो आरो खेबसे दै नैबे 15 आगस्ट बे 15 आगस्टल'सो फैदोंमोन आं खेबसे ओमफ्राय ओरैनो बेरायनो फैबाय थायो आरोना खिन्थु पार्टि सार्टि जानाय इमान जाया बेरायनोल'सो फैनाय जायो ओमफ्राय दिनै आरो खेबसे फार्स्ट टाइम आरोना बेबो फिल्म प्रम'सननि थाखाय फैदो इथिंबा ओरै सिख्लाफोरा कभार भिडिअ बानायगासिनो आरो नै थांनाय दावैनो नामा हय दाव जायो इथिं नै गपि ओइ सर्ट भिडिअ'र नामটো কচোন তোৰ सर्ट भिडिअ'र नाम তুমি হবা নাই মোৰ তাৰপিছত মজা হ'ব ন মজা হ'ব সকলোৱে শ্বেয়াৰ কৰিব আৰু সিহঁতৰ ভিডিঅ' দেখি পাব অলপ লগাই দিব লিংকটো মই লিংকটো ডিছক্ৰিপশ্যনত দি দিম আৰু মই কমিউনিটি টেবত দি দিম তাৰপিছত বাজেট কিমান মান গৈছে বাজেট লাখৰ ওপৰত গৈছে মাজন হৈছে আৰু दा भिडिअ रिलिज जाबाय आरोना बयबो नायथिंगासिनो आरोना बयबो नायबानो जाबाय आङो लिंकखौ शेयार खालामना होखाबाय वाट्सएपआव ओमफ्राय आरो डिसक्रिपसनावबो थागोन लिंकआ नै गासैबो नायजोबगासिनो आरोना शेयार खालामजोबगासिनो किसा আছে তুমি হবানে মোৰ ন চাইছ ন सबबो गासैबो नायगासिनो आरोना बयनि मबाइलावबो नुगोन आरो बयबो मबाइलाव बिजि आरोना बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय नै मानसिफोरानो मानसि जाजोब्बाय आरोना बेथिं आरो अमा दानग्रा टेम्पो लानाबो फैलायदो आरोना बयबो नायबानो जाबाय खालामदों आरोना नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरो 1 लाखनि बांसिन बाजेट थांदों आरोना बे सर्ट भिडिअ'आव मेथाइ सेथाइ गासैबो बायनो गोनां जादों नालाय
बेनिखायनो इमान फैसा दारिफ्राय इथिं आंनि कलेजनि लोगोबो ओमफ्राय बेनिखायनो आंखौ लिंहरदोंमोन बेनिखायनो नोंथांमोनहाबो सापर्ट खालामलायबानो जाबाय बयबो मानसियाथ' गोगोम फैखादों आरोना गासिबो शेयार खालामलायगासिनो आरोना बडकास्ट खालामनानै बाइक गारि जेबो माने आंखालानो गैला आरोना मानसि थैनो हायाखै इयाबो लाना फैदों माने जायगा थैनो माने कपि माने दे जिखौ भिडिअ बानायगासिनो नामा तुमि हबाने मुरनि नोंथांमोनाबो थांना नायबानो जाबाय आरोना हारसा भिडिअ आं दा नायनोसै दा टाइम गैथ'आ नालाय ना न'आव थांना नायनोसै दा आरामनो दालाय माथो नायनोमोन मानसि थानायावलाय ना गोदाव सोराव आंनाबोथ' भिडिअ रिलिज जाबाय नालाय दाना जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामनो नागिरदों माजा स्प्राइट बायदिं साना गोथां बायदिं दुन्दिया ना मा होनो এইটো কি কৈছিলে ব্ৰ এইটো পাতটো এইটো পুদিনা পদুনা ধনিয়া নহয় জানো ধনিয়া না হয় কিবা কি বুলি কৈছিলে এইটো বঙালী ধনিয়া না আছে বৰত কি কয় নাজানো এইটো एसे मिलायगासिनो एसे मिलायनाय मिलायबाय थाथोंसै दानाबा जानो थाखाय बयबो जिरायजोब्बाय आरोना लाइन लाजोब्बाय बयबो जाग्रा लोंग्रा बुस्थु ओमफ्राय सानासो आरोना साना पियास नारें बिदिनो होनाय आरोना बेखौनो लोंनोसै उपाय गैला दे बो दानाव जों पार्टिफोर जाखांबाय आरो ओमफ्राय आं दा सिकर जानानै लाबाय মই বড়োত ক'ব নাজানো যিহেতু আছামিজ যিহেতু আমি আছামিজতে কৈছোঁ আপোনাৰ বড়োত আছে বহুত ভাল লাগিছে লগ পাই পিনি তো আপোনালোকে মোৰ চেনেলটো পুতুল ভাই বুলি আছে আপোনালোকে সকলোৱে ছাবস্ক্ৰাইব কৰি ল'ব আৰু 5 ছেপ্টেম্বৰত মোৰ এখন ভাল শ্বৰ্ট ফিল্ম আহি আছে বহুত তামাম বাজেটৰ তো আপোনালোকে সকলোৱে ছাপোৰ্ট কৰিব বুলি আশা কৰিছোঁ ইয়াৰ পিনৰ পৰা বৰপথাৰ মান যাবাই চাপোখাৰ মান যাবাই নামটো তাতে পুতুল ভাই থাকিম একেলগে অঁ থাকিম একেলগে বয়বো চাপোখাৰ মান যাবাই ফিল্মখনৰ নাম হ'ল থাকিম একেলগে তো চেনেলটোৰ নাম আছে পুতুল ভাই তো ইয়াৰ পিনৰ পৰা আপোনালোকে ছাপোৰ্ট কৰি দিব আৰু বয়বো চাপোখাৰ মান যাবাই থাকিম একেলগে নানে बे बिथाङा माने आंनि फंबाय जायो आरोना ब्रादार সকলে সাপোর্ট কৰিব আসামিস बर' कारण बर' কিতাপে আসামিস বুজি পায় ন পায় আৰামত সেইকাৰণে সাপোর্ট কৰিলে হৈ যাব যেটা আসামতে আছে সবে একেই আৰু ভাবি লওক আসামিস বড়ো বুলি একো নাই আমি সব ভাই তো আপোনালোকে সকলোৱে ইয়াক যেনে সাপোর্ট কৰিছে মোকো কৰিব অসমত থকা সকলোকে অসমৰ ভাই বাকীকেইটা চব চিডুল ভাই आसामिसनि बर'नि सापर्ट बांसिन नामा होनदों थांबाय थांसै जाबानो थांबाय